Kasi kan ibasa wag isang koksong udah wag tunto 2 minit jaga. Tadana kansan करना यार kansan करना यार जों बुसगांनि साला एबा खोना राबाबा जे जे स्पट एडमिशन एप्लाइ खालामनायनि बागै सेब रजारि दङ जे जायगायाव जे एडमिशन जे अनलाइन एडमिशन जे बुमुखौ गया एबा जे लिस्ट फाया बरफ फाइ मालाय फादि एन्ड फाइ मालाय मेन यागुला आरो मालायै जोंबाय कल खालामनाय यागुला जोंबांना स्पट एडमिशननि सेब रजारि मान जाना हास्तानि लोगो खागाना राना जोंनि DIS लेब बिसिंथै जों खाका हामथाय खाखौ फैयाफारा जों आरो जोंनि खागानि Spot apply abona hatta besi DIS kita je buka garapan naik kerja baru ni je sumpah free from aber roy seng jatuhnya je sebab tu like transaksi lagi tapi bis habis kami salah beseng apa hanya samtangai tapi aman ni bising tu iseng Government degree College of Thumulang je haste hafamai naik kerja Government degree College ni bising tu जों सामना जतना साखारि खायलायगा तै आरो सिनारा फाटानि बरफ फायै एडमिशन स्पट एडमिशन तै एप्लाइ खायगा 250 हेबका 200 नि 250 साका जों आरो एप्लाइ नारा खातै बंनि बिसगांनि सालाव बंनि टेबो एप्लाइ खायनि जरा रजा कंग तै हामबाय